खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायना सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। जरहाटनि बाबुपाटी पान्जाब नेशनेल बैंक ब्रान्चआव सा 16 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। गुजरातनि सुरतआव रासायनिक गेस टेंकि बेफ्रुनानै सा 10 सुबुंनि जिउ खहा, सा 20 नि देहा फाहामसालियाव। बक'जाराफारियाव गोख्रों लामा जाब्रबथाय, सानै बिसि फिसाया गोब्राबै जोखोम जादों। भारतआव सिगांसिन अमिक्रन बेरामजों गाग्लोबजानाय सुबुङा रुंसारि जाबाय। नगावनि रुपुहिहाटआव जाल नट साफायग्रा मेसिनजों लोगोसे साथाम हमजादों। अदालगुरिनि डिमाकुसियाव बिस गोनां था आलु जानानै सासेनि जिउ खहा आरो सानै थैनायजों जुजिनांदों। भारतनि जवानफोरा साथाम उदखारिखौ गावथारदों। क'क्राझारनि काली मन्दिराव सिखाव हाबदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जरहाट नोगोरनि बाबुपट्टीआव थानाय पान्जाब नेशनेल बैंक ब्रान्चआव सा 16 मावफारियाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बिस्थिबारखालि सा 41 पिएनबि मावफारियाफोरखौ रेपिड रेन्डम टेस्ट खालामनानै गासै सा 16 नि देहायाव कभिड पजिटिभ मोनदों होननानै सावस्रि बिफाना मिथिहोदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि गासै सा 4 पान्जाब नेशनेल बैंक मावफारियाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनग्रोनाय जादोंमोन। बिनि उनाव बिस्थिबारखालि बयबो मावफारियाफोरनि देहायाव कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। आथिखालाव जरहाट जिल्लायाव गासै सा 60 निबो बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बिस्थिबारखालि फुंनि समाव गुजरातनि सुरतआव थानाय जिआइडिएस ओनसोलाव रासायनिक गेसनि टेंकि बेफ्रुनायाव हरखाबै सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै सा 20 सुबुंफ्रा जोखोम जानांदों। सा 20 जोखोम जानाय सुबुंफोरखौ सावस्रि जोथोननि थाखाय आथिखालाव सुरतनि सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनानै सावस्रिनि जोथोन होगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। कामरुप जिल्लानि बक'जाराफारियाव 15 नं राजा लामा सायाव मोनसे गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। AS 01 AS 7571 नम्बरनि बाइकजों सानजा फारसे थांबाय थानाय बाइकखौ गवालपारा फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे बास गारिया उनथिंनिफ्राय सौख्लायहैनायाव बाइकजों थांबाय थानाय सानै गार' फोलेरनि बिसि फिसाया गोब्राबै जोखोम जादों। आथिखालाव सानैबो जोखोम जानाय बिसि फिसायखौ देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जाबाय। उननि समाव बक' थानानि पुलिसआ एक्सिडेन्ट खालामनाय बास गारिखौ थानायाव लाबोदों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दुलाराय भारतआव बयनिख्रुइबो सिगांसिन अमिक्रन बेरामजों गाग्लोबजानाय सुबुङा राजस्थाननि उदयपुराव रुंसारि जाबाय। अमिक्रनजों रुंसारि जानाय सुबुंनि बैसोआ 73 बोसोर जाबायमोन। आथिखालाव अमिक्रन बेरामजों थैनाय बेनो गिबिसिन जाबाय होननानै सुलुङाव मिथिहोदों। बिनि सिगाङाव भारतनि रावबो सुबुङा अमिक्रन बेरामजों थैफेराखैमोन। नगाव जिल्लानि रुपुहिहाट थानानि बेन्दोंआव नकल रां साफायग्रा मेसिनजों लोगोसे गासै साथाम हमजादों। पुलिसआ स्रोदै संदाननानै बिसोर साथामखौबो हमनो हादों। हमजानाय साथाम सुबुंनि मुङा फारियै त्रिपुरानि थागिबि कृष्णा साखामा आरो अरुणाचलनि थागिबि उदय शंकर साखामा आरो सपना साखामा। बिसोरनि गेजेराव सपना साखामाया आइजो। बिसोर साथामखौबो इन्टारगेसन खालामनायनि उनाव पुलिसआ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिदों। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसि आटारिघाट साहा बागानाव हाथाइनिफ्राय बायनानै लाबोनाय सिनाय मोनै बिस गोनांथा आलुखौ जानानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो सानैया गोब्राब हालोदाव सावस्रि फाहामसालियाव थैनायजों जुजिनांदों। थैनाय सुबुंनि मुङा आटारिघाट साहा बागाननि बागानिया 70 बोसोर बैसोनि सुकासाम कासिम। बेनि अनगायैबो जोखोम जानाय सानैनि मुङा फारियै गुमति कासिम आरो पारुल कुदलिफ होननानै मिथिहोदों। नखरनिया फोरमायनाय बादिब्ला सानसे सिगाङाव हाथाइनिफ्राय था आलुखौ बायनानै लाबोदोंमोन आरो अखानायै सानसे उनाव फुंनि समाव रुनानै जादोंमोन। बेवहायनो बयनिख्रुइबो सिगाङाव जाग्रोनाय सुकासाम कासिमआ बांसिन मोनजाफ्रांनानै थैनो गोनां जादों। उनाव बिसि गुमति कासिम आरो पारुल कुलदीप मोनहाबो जाहांनायावनो आन्दाज मोननानै माखासे था आलुखौ गारदोंमोनब्लाबो नाथाय दा बिबो देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादों।
जम्मु काश्मीराव भारतनि फाइकि हानजाया गासै 3 उदखारिफोरखौ गुलि गावना जिउ फोजोबस्रांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला भारतनि जवानफोरा सान हर गोख्रों नोजोर लाखिनानै जम्मु काश्मीरनि मुलुगनां सीमा पूर्वमा ओनसोलाव हरखाब उदखारि अपारेशन खालामनायाव सानथ्र' हायै गुलि गावनायाव जौसे मोहम्मदनि उदखारि 3नि जिउ गोमायो। बे जाथायनि सायाव आईजीपी बिजय कुमारा बुंदों, 3 सुबुंनि जिउ खहा खालामनायजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला भारतनि जवानफोरा दासिम गासै 8 उदखारिफोरनि जिउ फोजोबस्रांबाय। दासान्दि क'क्राझार सहराव सिखावनि उदखार, एखनब्ला सोरनिबा गलाफोराव जि जोमफोरखौ खावना लाङो। दिनैबो मोनसे गोमोथाव जाथाय, सिखावफोरा बे खेबाव गुबुननि दख'ना गलाफोराव हाबालासे क'क्राझारनि काली मन्दिराव हरनि समाव इन्जुर दैखुना हाबनानै गोबां रां रुफाजों लोगोसे बेसेन गोसा सना रुफाफोरखौ खावना लांजोबदों होनना खौराङाव मिथिनाय जादों। मन्दिर कमिटिनि सासे सुबुङा बुंनाय बादिब्ला सिखावफोरा सिगां सीसीटीवीखौ डिसकानेक्ट खालामना लाग्रोनासो सिङाव हाबदों आरो मन्दिराव 3 लाख रांजों लोगोसे गोबां सना रुफानि गहेनाखौ लाना थांदों होनना खौराङाव फोरमायदों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफाननिसिम गोख्रों अजद दैखांबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।